खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं बिटिआरनि चिफआ दिनै बिटिआर ओनसोलाव गारि राननानै होदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै बिटिआरनि गासै 19टा रेभिनिउ सार्केल अफिसारफोरनो गंफा बलेर' गारि राननानै होदों। बे गारि राननाय हाबाफारिखौ बिटिसि सेक्रेटारियेट अफिसाव खुंनाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि गोबां समाव गारि गैयिनि थाखाय सार्केल अफिसारफोरा बेरायनानै जेंनाफोरखौ नायदिंजोबनो हाया। बेनिखायनो जाहाथे बिटिआरनि गासिबो जायगायाव थांनानै नायदिंहैनो हायो, बेनि थाखाय गासिबो बिटिआरनि 19टा सार्केल अफिसारफोरनो दिनै गंफा बलेर' गारि राननानै होनाय जादों होनना फोरमायदों। नैथि रादाबाव दं बर' थुनलाइ आफादा समेश्वरी ब्रह्म बान्था गथायदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै 62थि बर' थुनलाइ आफादनि 3थि सावरायमेलाव साहित्य एकाडेमिनि लाइमोन बान्था मोनगिरि सान्थि बसुमतारिनो बे बोसोर 2023नि समेश्वरी बान्थाखौ गथायनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं गोबां अनजिमानि ड्राग्स आरो जौ हमनो मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै नागालेन्डनि बिधान सभानि बिसायख'थि खाथिनि समावनो नागालेन्डआव गोबां अनजिमानि ड्राग्स आरो जौ हमनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। पुलिस हान्जानि फोरमायनाय बादिब्ला पुलिस हान्जाया नागालेन्डनि गुबुन जायगाफोराव सिग्रोमनायनि गेजेरजों गोबां ड्राग्स आरो जौफोरखौ हमनो हादों आरो बे ड्राग्स आरो जौफोरनि बेसेना खमैबो 48.77 कौटि रां जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि नागालेन्डनि बिधान सभानि बिसायख'थिया फैगौ फेब्रुवारि दाननि 27 अक्ट'आवनो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं खमैबो 14 जन सुबुंफोरा जिउ गोमाजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों दिनै मध्य प्रदेशनि सिधि जिल्लायाव। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला गंसे सिमेन्ट बजाय लानाय ट्राक गारिया लाखिनानै थानाय गं3 बासआव गोगोम गोख्रैथिजों सौग्रावफैनायनि जाउनाव बे जाथाया जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे गिख्रंथाव जाब्रबथायाव खमैबो 14 सुबुंफोरा जिउ गोमाजादों आरो खमैबो 60 सुबुंफोरा गोब्राब जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआव थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि